22 टल गेटआवबो नबजित नार्जारि फंबायखौ बरायगासिनो दं जोबोर गाजा गोमजायै। दा नोंथांमोना बे समाव नुगासिनो दङ नबजित नार्जारिखौ बयबो गाजा गोमजायै गासैबो जायगायावनो बरायगासिनो दं। दा बराय बराय जों दा बिजनि टल गेटआव मोनफैबाय आरो जोङो बिनि उनाव जोङो बहाय थांगोन? जोङो उदालगुरियाव थांगोन आरो उदालगुरियाव रौतायावबो थांगोन। दा नैबे समाव बिथांखौ गासैबो रायजो राजाया आवग्रिनानै लाजोबदों। बिथांखौ गासैबो रायजो राजाया आवग्रिनानै लादों आरो बयबो बर'नि खाम, जथा, सिफुं दामनानै बिथांखौ बरायदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बहुद मेंनायबो नांबाय। मैया हरावबो माने उन्दुनाय जायाखै। नबजित फंबायाबो बिराद दुरबल जाबाय, माने उन्दुनो ओंखारबाय बिथाङा। रेस्ट मोनाखै, मैयानिफ्रायनो फैयै फैयै रेस्ट मोनाखै। दा माने जोबोर माबा जानानै दं, माने दुरबल होननांगोन। दा जोङो बिदिनो ओरै उदालगुरि थांबावगोन, बेनिफ्राय रौता, रौतानि उनाव तेजपुर, बेबायदि थांनानै जों ओरै कार्बि आंलं जानानै न'सिम जोङो ओंखारलांगोन। आं नैबे समाव बेखिनिखौनो फोरमायबाय नोंथांमोननो। गेजेर गेजेर आं बिदिनो आपडेट हरबाय थागोन नोंथांमोननिफ्राय। बे समाव आङो बेखिनिखौनो फोरमायनानै दोनथ'बाय। गोजोन्थों, जै बर' हारिनि।